बेदलाव के खारजिनि बेरेखा हान्जानिसिम मोनसे गोख्रों बिबुंथि गावनि गाइखेरखौ रावबो गोखै होननानै लाया इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ गाज्रि होनब्लानो बिपिएफखौ मोजां मोनगोन बे बाथ्रा नङा दावखाया नोंनि खोमाखौ लानानै खारबाय होनब्लानो बिनि उन उन खारनो नाङा दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिडिएफ केम्पआव सानसेनि हाबाफारिजों 39 नं भैरबकुन्द बियाब ब्लक लेभेल ट्रेनिं हाबाफारियाव बाहागो लानानै थांनाय साननैसो सिगां बेरेखा हान्जाया समाजारि बिजोङाव बुंनाय बाथ्राखौ लानानै दिनै फिनजाथाय होना बाथ्रा बुंदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेदलाव के खारजिया लोगोसे हाबाफारिनि सोमोन्दै खारजिया बे समाव मा बुंबावदों आबुङै मिथिना लादो जे इउपिपिएल पलिटिकेल पार्टी बे पलिटिकेल पार्टीया बैसोआव उन्दै बेखौ 2015 सननि 5 आगस्टआव दतमायाव गायसननाय जादोंमोन दिनै नुयो बे पलिटिकेल पार्टीया मोनसे लेभेलसिम सफैबाय दा बिटिसिखौ कोआलिशननि हिसाबै इउपिपिएलआ सालायदों आसाम सरकारावबो इउपिपिएलआ कोआलिशन पार्टनार 7 जन एमएलए दं आरो सासे केबिनेट मिनिस्टारनि बिबान लानानै दं आरो इउपिपिएलआ गावहानो सासे रायजो सभानि एमपि दं बे रायजो सभानि एमपिनि थ्रुयै इउपिपिएल दोलोआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौबो सापर्ट खालामदों बिनिखायनो जों मोनसे सोलायनाय लाबोनो नागिरदों जे बे इउपिपिएल दोलोआ इट शुड गो फ्रम स्ट्रेंथ टु स्ट्रेंथ आरो बेबादि जानोब्ला इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल लेभेलनि वार्कारनिफ्राय गाहायसिनाव थानाय वार्कारसिम बे इउपिपिएल दोलोनि हिस्ट्रि आइडियोल'जि एम्स एन्ड अबजेक्टिभ्सजों वेल एक्वेन्टेड जानांगौ होमब्लासो बे इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शनि फारसे आकृष्ट जानानै बे समग्र बिटिआरनि मानसिफ्रा इरेसपेक्टिभ अफ एनि धर्म भाषा बयबो फैगोन आरो बिटिसिआव दा जानाय बायदिनो बे पिस एन्ड ट्रेंकुइलिटिया कन्टिनिउ जागोन होननानै बे सेन्ट्रेल इउपिपिएल दोलोआ बेबादि 40टा ब्लकआव 40टा ट्रेनिं केम्प फाथिदों आरो बियो ए ग्रुपनि मोनसे ट्रेनिं आं सानो बेजों मानसिफोरनि गोसोनि साननाय हनाय आरो जोंनि रायजो राजाफोर जेनेरेल भटार्सफोर बिनि गोसोआव निस्सय परिबर्तन फैगोन होननानै जों फोथायो नाथाय जों बुंबाय थादों दि जिहेतु इउपिपिएल सरकारनि फारसे हान्जानि फारसे रायजो राजाफोरा फोथायनाय गैला जायनि जाहोनाव बिपिएफआव लोब लोब बाहागो लाबाय थादों होननानै बिथांमोना बुंबाय थादों बे बिथिङाव गावनि गाइखेरखौथ' रावबो गोखै होननानै लाया नङा होमबा खिन्थु इउपिपिएलखौ गाज्रि होनबानो बिपिएफखौ बयबो अनगोन मोजां मोनगोन होननाया नङा दा इउपिपिएलआ मायाव गाज्रि नों बुं आरो बिपिएफआ मायाव गाज्रि नों बेखौ बुं ओंखायनो हनै नोंनि खोमाखौ दावखाया लांबाय होनब्ला दावखानि उन उन होसोनो नाङा खोमाखौ दांनायग्रोनांगौ जायगायाव दङ ना गैया आं ओंखायनो बिपिएफनि जोंनि लोगोफोरखौ रिकुवेस्ट खालामो बिथांमोनहा गावनिखौ थिग खालाम इउपिपिएलआ मालाय गावनिखौ थिग खालामगासिनो दङ बेरेखा हान्जा हिसाबै बिथांमोना फैबाय थानाय बिसायख'थि फेक्टर जागोन नामा हान्जानि थाखाय बेरेखा हान्जायाथ' बेरेखा खालामनांगौ बेरेखा खालामोबा फेक्टर जायो होमब्लानो बुजिगोन बेरेखा हान्जानि फारसे रायजो राजाफ्रा बांसिन सापर्ट दोङो ना रुलिं पार्टिनि फारसे रायजो राजाफोरनि सापर्टआ बांसिन बेयो मोनसे आनजाद जागोन बे आनजादखौ नोंथांमोनहा गावनो नुगोन जोंनि खोथाया बेनो इउपिपिएल हान्जानि बेसाद फाननायनि दखाना बहा बे दखानखौ बिथांमोनहा जोंनो खिन्थानानै होनांगौ आमुक दखानाव ओरै बेसादखौ इउपिपिएल हान्जाया फानबाय होननानै नङा होमबा खिन्थु जों दिनैसिम खोनादोंसो इउपिपिएलआ गोबां बेसाद फानबाय होननानै खिन्थु दखाना बहा आरो बेखौ सोर बायदों बिथांमोनहा जोंनो खोन्थाना होनांगौ